हाग्रामा महिलारिनि जे बिटिआरआ सिमा बारायखांनायनि उनाव 60टा समष्टि जानाय नङा होननाय बाथ्राया बियो बेसलेस आरो बे बाथ्राखौ बिनि थाखायनो बिथाङा दिनै बुंदों जानो हागौ जे बिथाङा बर' रायजो राजानि मोजांखौ माब्लाबाबो लुबैया आरो बिथाङा माब्लाबाबो सनितपुर आरो बिश्वनाथनि माने जे 6 शिड्युल माने जेनाखि सिमा बारायनाय बेखौ बिथाङा माब्लाबाबो लुबैबोआखैमोन आरो बिथांमोना बरंसो माने होबथानोसो माने नाजाबोदों नाथाय दिनै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जिखिनि दफाफोर दङ बै दफाफोरखौ माने मावफुंनानै दिनै सिमा बारायनायजों लोगोसे दिनै समष्टि बारायनायनि थाखाय सिगनेटरि आफाद एबसु बा XNDP बा जों दिनै खामानि मावबाय थादों आरो सिगनेटरि दैदेनगिरि जाय बिथांमोन दिनै गोहोआव दङ बिथांमोनाबो बिनि थाखाय खामानि मावबाय थादों दा बेखायनो हाग्रामा महिलारिया बबे बाथ्राजों बे माने खोथाखौ बुंदों बेखौ हाग्रामा महिलारिया मिथिगौ आरो हाग्रामा महिलारिया जायोब्ला सोरखौ खुलुमो ना सोरखौ मा खालामो बे गावनि खोथा बिथांनि बुंनायजों जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा खर' सानो गोनां गैया जोङो प्रेक्टिकेलि बेफोरनि थाखाय जोङो हर सान खामानि मावबाय थादों सिगनेटरि अर्गेनाइजेसन हिसाबै बेवहाय माने रायजो राजाफोरा मोनसे फोथायनाय जिथु दङ जे 41 भिलेज जिहेतु दाजाबखांनायनि उनाव आरो दा इमिडियेटलि 19टा गामि दाजाबनायनि बाथ्रा आरो फेज वाइसआव गासैबो गामिखौ दाजाबजोबनानै जे 60 कनस्टिटुवेन्सि बेवहाय दाजागोन आरो 2025 माने जिखिनि मोनसे काउन्सिल इलेक्सन समस्या जाखांजोबोबा बै ओनसोलनि रायजो राजाफोराबो एसे भटार्स हिसाबै एन्जय खालामनो मोनगोन बेबायदि मोनसे हास्थायनायखौ लानानै दिनै रायजो राजा जों दुलाराय फरायसा आफादा खामानि मावबाय थादों गोजोन्थों सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव